जोङो बुंगोन जोंनि सानजा बाहागोनि रायजो राजाफ्रा गासैबो दा सोलिबाय थानाय जिथु खुंथायाव थानाय हान्जा UPPL हान्जानो जोङो भटखौ होगोन। UPPL हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकल्प हिसाबै खुनु मोनसे राजनीतिक हान्जा बा गुबुन मोनसे बेबायदि हान्जाफ्रा जोंनि बेबायदि हाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो मोनसे बिसोरो एगेन्स्टबो खामानि मावाखैमोन। जोंनिफ्राय रोखा फैबाय थानाय जिथु BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो UPPL नि बिकल्प हिसाबै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मानोना गोबाव समनिफ्रायनो गोबां मोनफ्रोमबो आन्दलनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लानानै गोबां खस्थ' मोनबोनाय आरो बे खस्थ' मोनबोनायनि फिथाइ महरै बर'नि गेजेराव दिनैसिम खनथाम एकर्ड जानानै थांबाय। नाथाय BSc एकर्डआवबो थालांदोंमोन आरो 2003 मायथाइयाव जेब्ला BTC एकर्ड जादोंमोन बेयावबो सानजानि जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' रायजोफ्रा सोमावसारनायनि फिथाइ महरै मोनफुंनो हायाखैमोन। नाथाय गोजोनथाव बाथ्रा जोंनि सानजा रायजोनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि BTR एकर्ड जाबाय बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै नेयै एकर्ड जानायनि उनाव माखासे सम जोङो माब्ला जागोन बा दासिमबो मानो जाफुङाखै होनना माखासे गोनो गोथो दंमोनब्लाबो नाथाय नै देग्लायहाय दाखालि बावैसो जोङो जिहेतु फैबाय थानाय देग्लायनि 2025 मायथाइनि जि BTC इलेक्सन बा बिसायख'थि नैबेयाव बाहागो लानो मोनगोनखौ मिथिनानै जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखिनियानो जोंनि सानजा रायजोनि रायजो राजा हिसाबै जोंहा गोजोननाय दङ बेखिनिया। मानोना जोङो गोबां सिगां समनिफ्राय बेबायदि हाबनो लुबैनाया दंमोन, नाजाबाय थादोंमोन, नाथाय जोङो जाफुंनो हायाखैमोन, मोनफुंनो हायाखैमोन। दायो जोङो गोबां सम नेनानैब्लाबो नैबे समावहाय जोङो हाबफुंनो मोननानै बा हाबफानो मोननानै जोङो फैगौ BTC बिसायख'थियाव भट होनो मोनगोननि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा BTR गोजोन गोरोबथाखौबो केस होदोंमोन, PIL होदोंमोन। दा बेनि सायाव सनितपुर बिश्वनाथफोरनि रायजो राजा हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? नंगौ थारैनो जोङो बुंनांगोन नैबे जोंनि जिथु सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै BTC बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन आरो जोंनि सोसननाय गासैबो हाबाफारिया गुबैयै बुंनो थाङोब्ला जों क्रेडिटखौ होनांगोन आथिखालनि जि खुंथायाव थानाय BTC सरकार प्रमद बर' सार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांथाब सान हर नाजानायनि गेजेरजों जोङो हाबफुंनो मोनदों होननानै जोङो बुंनांगोन। बिनि थाखाय जों क्रेडिटखौ बिथांमोननो हरगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बुंगोन जोंनि सानजा बाहागोनि रायजो राजाफ्रा गासैबो दा सोलिबाय थानाय जिथु खुंथायाव थानाय हान्जा UPPL हान्जानो जोङो भटखौ होगोन होननानै जों रोखायै बुंनो हायो। मानोना जोङो जोंनि सानजा रायजो हाबनायाव UPPL हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकल्प हिसाबै खुनु मोनसे राजनीतिक हान्जा बा गुबुन मोनसे बेबायदि हान्जाफ्रा जोंनि बेबायदि हाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो मोनसे बिसोरो एगेन्स्टबो खामानि मावाखैमोन आरो जोंनि थाखाय बिसोरो माब्लाबाबो जोंनियाव दुखु खैफोद जायोबाबो गोबां खस्थ' मोनबाय। जों NDP-नि समावहाय गोबां खस्थ' मोनबोबाय, आन्दलननि समाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। नाथाय बैफोरबायदि माखासे गेदेर बेबायदि थासारि सोमजिनायावबो गुबुन राजखान्थि हान्जा हिसाबै BPF हिसाबै बेवहाय खुनु मोनसे जोंखौ खबरबो लाफैयाखैमोन। दा ओंखायनो जोंनिफ्राय रोखा फैबाय थानाय जिथु BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो UPPL नि बिकल्प हिसाबै गुबुन राजखान्थि हान्जा जोङो नागिरना मोनाखै। थारैनो बे समाव